माइसि मोजां मेरिगल्ड फुल नै ओरैबायदि बारदों फांसेयावनो अयथासार ख्रि ख्रि बिबार आरो नै लोगोफोर बिराद मोजां बारदों माने गाहायनिफ्राय गोजौसिम जेसेबांनाखि दालाय दासा दङ बिबार लाजोबनाय आरो एकदम कमप्लिटलि बिबार गोजानै लोगोफोर ओरैबायदि मोजां सान्दुङाव ओरैबायदि साइज नुबावो ओमफ्राय दा एकदम मोनाबिलि जाथारबाय नालाय नै बेबायदि नुबाय आरोना एसे खोमसि जेब्ला सान्दुं दंमोन अब्ला बिराद स्रां स्रां साफा नुदोंमोन आरोना लोगोफोर नै जेथिंबो बिबार नोंथांमोना नायलांबाय थाबाव नैबेखौबो नायबावदो बिराद मोजां बारखादों हेभिखा आरो एकदम हेभि खाथबनानैसो दोननांलायदों आरोना नै बिबारानो बिबार अयथासार मोजां फ्रेस बिबारखा आरो नै लोगोफोर आयै मासि मोजां वाव जि साइजखा मेरिगल्ड ओरैबायदि समायना किउटखा कालाराबो बिराद मोजां येलो कालार आरोना नै बिराद मोजां हाउ हेभि फ्लावार नायदो नै किउटखा एकदम किउट वाव नायदो नै हि साइजखा साइजथारलै ओमफ्राय नै बेबो थ' बेखिनि लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुखो कमेन्टआव खिन्थाहरदो नै मोजांथार